खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव गुवाहाटी रायजोआरि जुनारसालिनि गार्ड वाल गुगादों। सराइदेवनि साहा बागानाव 5 बोसोर हिनजावसानि गोथै सह मोनदों। कलकातानि गंसे हटेलाव अर खामना सा 9 बांलादेशिनि जिउ खहा। गसाइगावआव ड्राग्स जब्द सासे हमनो हायो। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सान फालिदों। सापर पुलिसआ 25 लाख रांनि याबा टेब्लेट हमदों। सानब्रैनि उनाव बराक दैमायाव बिमा फिसानि गोथै सहखौ मोन्दों। मणिपुराव होबथाजानाय हान्जानि सा 9 केडारफोरखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय हरनिफ्रायनो थाद'नाय गैयै गोबां अखा हानायनि जाउनाव रायजोआरि जुनारसालि आरो बटानिकेल गार्डेननि गार्ड वाल एबा रैखाथि वालआ गुगादों। रिपर्ट बायदिब्ला अखा हानायनि जुनै जुनारसालिनि जाप्रिगग फारसे थानाय गार्ड वालआ बायदों। गार्ड वाल बायनाय लोगो लोगो जाप्रिगग आरो बेनि खाथि खालानि ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदों। जुनारसालिनि सिङाव थानाय गिख्रंथाव जिब जुनारफोरा बायनाय वालजों सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनो हागौ होननानै जिंगा सिदों। गार्ड वालआ सिगांनिफ्रायनो गाज्रि हालोदाव दंमोन आरो बिबानगिरिफोरनो बेनि सोमोन्दै खौरां होदोंमोनब्लाबो जेबो अरायथा राहा लानाय जायाखै होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जुनारसालिनि बिबानगिरि आरो हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव थाङो आरो थासारिखौ नायसंहैयो। हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो आरो जायखिजाया जिब जुनारफोरखौ बायजोआव ओंखारनायनिफ्राय होबथानो थाखाय बायफ्लेनाय बाहागोनि सोरगिदिं अरायथा नङै बेरा फसंनो आरो गार्ड थिसननाय खामानिखौबो गोख्रै जागायो। जुनारसालिनि बिबानगिरिफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला जुनारसालिनिफ्राय दासिम मासेबो जिब जुनारा बायजोआव ओंखारलांनायनि खौरां मोनाखै। बायनाय गार्ड वालखौ थाबैनो लुफिननो थाखाय गोनां राहा लानाय जादों। सराइदेव जिल्लानि बरहाट ओनसोलनि बरपात्रा साहा बागानाव 5 बोसोर बैसोनि सासे हिनजावसानि गोथै सह मोन्दों। हिनजावसाखौ दांगुरी कुमार गामिनि परिस्मिता एक्का होननानै सिनायथिनाय जादों। परिस्मिता एक्काया समबार बेलासिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गिबि रिपर्ट बायदिब्ला 5 बोसोर बैसोनि हिनजावसाया समबारनि मोनाबिलिनिफ्राय गोमानानै दंमोन। बिनि गोथै सहखौ बरपाथर साहा बागान सिंनिफ्राय बोखांनो हायो। बबेखानि उन्दै हिनजावसाखौ बुथारनायनि सिगां दुथाङा जिनाहारि खालामनायनि सन्देह खालामदों पुलिसआ। नाथाय बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला हिनजावसानि गोथै सहखौ मोननायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा मानब मुंनि सासे सुबुंखौ सन्देह खालामनानै हमो आरो बुस्रे बुनानै पुलिसनो गथायनानै हरो। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। कलकातानि गंसे हटेलाव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनाय जाथायाव सा 9 सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सा 6 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ नसुं हादर बांलादेशनि नोगोरारि होननानै सिनायथिदों। मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय भारताव फैदोंमोन बांलादेशनि नोगोरारिफोरा। बबेखानि जिउ गोमानाय सा 9 सुबुंफोरनि गेजेराव सा 6 हौवा, 2 आइजो आरो सासे उन्दै गथ'सा। बै सा 9 बांलादेशिफोरनि गोथै सहआ कलकाता मेडिकेल कलेज हस्पिटालनि मर्गआव दं। रिपर्ट बायदिब्ला दिनै सोरांसि फुंबिलिनि 2 रिंगासोआव कलकातानि मिर्जा गालिब स्ट्रीटआव थानाय बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। खौरां मोननाय लोगो लोगो अर खोमोरग्रा बिफाननि गंब्रै गारिया थावनियाव थाङो आरो अरखौ खोमोरहोयो। हटेलाव अर खामनाय जाथायाव सा 60सो सुबुंफ्रा थाबथानानै दंमोन। बेनिनो सा 9 सुबुंखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै कलकाता मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो थैबाय होननानै फोसावो डक्टरा। बबेखानि बे गिलु बालु अर खामनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। बेनि बागै पुलिसआ हटेल स्टाफखौ सोंथि सोंदों आरो नायबिजिरनो जागायदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमा सिमुलतापुर पुलिसआ दामरापारानिफ्राय ड्राग्सजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमदों। मोनसे स्रेड सुलुंखौ मोननानै सिमुलतापुर पुलिसआ सिग्रोमनानै दामरापारा दालांनि सिङावनिफ्राय गसाइगावनि खामारपारानि जमाल आलीनि फिसाज्ला सुरज जमाल आलीखौ हमनो हायो। पुलिसआ हमनो हानाय सुरज जमाल आलीनि आखाइनिफ्राय गं 21 कन्टेनारनिफ्राय गासै 13.18 ग्राम ड्राग्स बोखांनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हमजानाय सुरज जमाल आलीया थांनाय माखासे समनिफ्रायनो ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानायनि सन्देह दंमोन। सिमुलतापुर पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिनै 19 आगस्ट सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सान एबा थैनाय सान। बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो बिनेश्वर ब्रह्म चेरिटेबल ट्रास्टनि मदद खालामनायाव दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 26थि थैनाय सान फालिदों। क'क्राझार सान्दामारियाव थानाय बिथांनि मांखरसालि एबा फबनाय थावनियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 26थि थैनाय सान फालिदों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि गपिनाथ बरगयारिया आफादनि फिरफिला उरायहोनायजों हाबाफारिया जागायो।
आरो सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सावगारि आरो मुसुखायाव बिबार बावनाय जायो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाना मोनसे गेवलां मेलबो खुंनाय जायो। आसाम पुलिसआ धुबुरी जिल्लायाव थानाय चापरनि फकिरिताल बाजारनि गंसे फार्मासियाव सिग्रोमना खमैबो 25 लाख रांनि 9,000 याबा टेब्लेट आरो बे जाथायाव लोब्बा थानाय सानै फालांगिरिखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सिग्रोमनाय खामानिया सुहाना ड्राग डिस्ट्रिबिउटर मुंनि गंसे फार्मासियाव जादोंमोन। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिफोरखौ मकरफ आली आरो साद्दाम हुसैन होननानै सिनायथिदों। दासान्दि जब्द खालामनाय फेग्रा मुवाफ्रा बबेनिफ्राय फैखो आरो बे नेटवर्कआव गोबां सुबुंफोर लोब्बा दं ना गैया बेनि बागै गुवारै मिथिनो पुलिस बिबानगिरिफ्रा गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। सिलचर दालांनिफ्राय बाज्रुमनानै बराक दैमायाव गोमाना थानाय सासे आइजो आरो बिनि 4 बोसोर बैसोनि फिसाज्लानि गोथै सह'खौ सानब्रैनि उनाव काछार जिल्लानि गणिग्रामनि साखाथिनि दैमायाव मोननाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला सिलचर बरदुद पाटिलनि दिया मुंनि सासे आइजोआ फिसाज्लाजों लोगोसेयैनो शुक्रबारखालि अन्नापुर्णा घाट दालांनिफ्राय बाज्रुमदोंमोन। जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सआ बिमा आरो फिसाज्लाखौ नागिरनायनि हाबाफारि लादोंमोनब्लाबो लोगो लोगो मोननाय जायाखैमोन। बेनि उनाव काछार जिल्लानि काटिगरा ओनसोलनि गणिग्रामनि साखाथियाव थानाय बराक दैमायाव जायगानि सुबुंफ्रा गोजावना थानाय हालोदाव बिसोरनि सह'खौ नुनो मोन्दोंमोन। खौरां हरनायनि उनाव पुलिसआ नुजाहैना सानैनिबो सह'खौ बोखांना लाङो आरो पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मणिपुरनि थौबल काकसिं आरो चुराचन्दपुर जिल्लायाव आसाम राइफल्स, मणिपुर पुलिस आरो स्टेट कामान्ड'आ जयै लोगो नांना अपारेसन खालामनायाव हादोर बेरेखा हाबा मावग्रा सा 9 केडेटफोरखौ जाफुंसारै होबथानो हादों। हमजानाय केडेटफोरखौ पिपल्स लिबारेशन आर्मी आरो बिनि राजखान्थि दोलो इउनाइटेड पिपल्स पार्टी अफ कांग्लिबाक आरो इउनाइटेड कुकी नेशनेल आर्मीनि सोद्रोमाफोर होननानै मिथिनो मोन्दों। रैखाथि हान्जानि सासे बुंथिगिरिनि बायदिब्ला बे अपारेसनखौ गोबां रां जाख्ल'नाय सिकिउरिटि ट्रेनिं नेटवर्क आरो ओनसोलाव सोलिनाय रां राननाय चेनेलनि बेरेखायै खालामदोंमोन। हमजानाय केडेटफोरनिफ्राय गंसे AK-47 राइफल, गंसे 303 लाइट मेसिन गान आरो मोनसे उफ्रा बेरेल, गं3 इंचास राइफल, गं4 सिंगेल बेरेल गान, गं2 9mm पिस्तल, गुबुन गुबुन केलिबारनि 2156 गोथां गुलि, 29 मेगजिन, 157 लांदां राउन्ड, 1.5 किल'ग्राम फालांगियारि प्लास्टिक बेरफ्रुग्रा, गं14 डेटोनेटर आरो गोबां फोनांजाब आगजुफोर बोखांनो हायो। बे समाव हमजानाय बिग्रायारिफोरजों लोगोसे बिसोरनाव थानाय हाथियार, गुलि बारुद, बेरफ्रुग्रा बेसाद आरो गुबुन दायगोनां मुवाफोरखौ जायगानि पुलिस थानायाव आयेनारि राहा लानो थाखाय गथायना हरो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।